जों बरपेटा रड रंजालि बैसागो फोरबो फालिनो थाखाय जों 18 मे 2025 खालामनो थाखाय आखायाव लादो। बेखालि रबिबार जों बे बैसागोखौ 10 तारिखै फालिनो थाखाय आखायाव लादोंमोन, नाथाय जोंनि बे मुलुगाव एसे ल' एन्ड अर्डार सिचुएशननि प्रब्लेमनि थाखाय बेखालि खालामनाय जायासै। दा जोंनि फुंगा 21 थि बैसागो फालिनायखौ जों गाजा गोमजायै फैगौ 18 तारिखै खालामगोन। बेयाव गासै रायजोफोरखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय जे नोंथांमोना गासैबो फैनानै जोंनि गासै प्रग्रामाव हेफाजाब होफैयो आरो लोगोसे जोंनि बरपेटा रडनि साहा सानजा सोनाब थानाय गासै बर' माहारिफोरखौ फुङावनो नुजाफैनानै जोंनि गासैबो प्रग्रामाव बाहागो लाफैनानै जोंनि प्रग्रामखौ साक्सेस खालामगोन होननानै आंहा मिजिं थिनाय थाबाय।